Hi lwgwfwr, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So lwgwfwr dayo आङो नोंथांमोननिसिम मोनसे गुदुं ब्लाउस नि कलेक्शन लानानै फैलायदों आरोना ओमफ्राय कलेक्शना नै आंबो गानदों इदि फ्लावर थानायबो बिराद मोजां दायो गोजां बोथोराव दखनाजोंहाय गुदुं गुदुं ब्लाउस गाननो आं गाननाया खिन्थु भि नेक आरोना ओमफ्राय गोबां डिजाइन नेकनि मोनगोन आरोना लwgwfwr र फन फैदों लोगोफोर बिदिब्ला दायो गांसे गांसे दिन्थिलांनोसै आङो ओमफ्राय स्टार्टिंआवनो नैबे गुफुर गोलैबायसो नैबे गुफुर नैबे बिखुङावबो भि फ्रन्टआवबो भि आरोना डिजाइनआ बिराद मोजां नुयो आरो बेखौ लोगोफोर दे नै बिखुंनि डिजाइनआवबो ओमफ्राय आखायावबो नै फुल दङ डिजाइन दं आखायावबो दे ओमफ्राय आखाया फुल माने माबा आरो बिराद मोजां स नैबे गुफुर जायनो नांगौ बेखौ मोनगोन ओमफ्राय आरो गुफुराव अवेलेबल कलेक्शन मोनगोन नै गुफुराव अवेलेबल कलेक्शन मोनगोन आरोना डिजाइनबो मोनगोन ओमफ्राय आरो गांसे गोलैबाय ओमफ्राय नै बिदिबो मोनगोन आरो गुफुरावहाय ओमफ्राय लोगोसे मोनगोन नैबे ओमफ्राय नैबे कालारखौ मोनगोन माने गोबाङानो नैबे बिखुङावबो भि फ्रन्टआवबो भिखौ बांसिन सोंहरदों नालाय आङो बे डिजाइनखौ बांसिन लानानै फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो बिराद मोजां खिन्थु कम्फर्टेबल गुदुं गाननानै थानो थाखाय आरोना दायो ओमफ्राय नैबे मोनसे सफैदों नैबे ब्लेकआवहाय ग्रीन होनाय ओमफ्राय आखायाव बेखौ बिराद स्टाइलिश नुयो खिन्थु लोगोफोर दे ओमफ्राय बेहा माने वान पिसल' आरो ओमफ्राय बेखौ सोरनोबा नांगौबा जाय लाग्रोयो बेयो मोनगोन आरोना लोगोफोर लोगोफोर ओमफ्राय दायो नैबे वान पिस बेसर बिबार लाभारफोरनि थाखाय आरोना नैबे बिखुं नैबेयो ओमफ्राय नैबेयो फ्रन्ट बिराद समायखायो नै लोगोफोर नैबेयो बेखौबो मोनगोन जायनो नांगौ लानो हागोन आरोना ओमफ्राय आरो लोगोसे नै बे कालारावबो फैदों बे कालारखौबो आं बिराद फसायो नोंथांमोना फसायगोन ना फसाया मिथिया बाट बिराद फसायो आरोना गानबाथाय बिराद समायनाय नायनो हागोन आखायावबो नैदो आखायाव डिजाइन गोनां आरोना ओमफ्राय नैबे बेक साइड ओमफ्राय आरो नैबे रानि पिंक फैबावदों रानि पिंक ओमफ्राय नै लोगोफोर बे जाहैबाय रानि पिंक लाभारफोरनि थाखाय नैबे बिखुंनि डिजाइन ओमफ्राय नैबे आखायावबो डिजाइन दं बे आखायावबो डिजाइन गोनां आरो ओमफ्राय आरो लोगोसे नै बिराद मोजां मोजां कालार सफैदों दे एबार लोगोफोर नायदो नैबे बेयाव बेसर बिबार होलायनायखाय आरो जि समायखादों नै लोगोफोर नै ओमफ्राय आरो नैबे बेसर बिबारखौ दाख्लै सोर बिबावदोंमोन दायो नैबे भि नेकआव मोनगोन बेसर बिबारखौहाय भि नेकआबो बिराद मोजां ओमफ्राय आखाया नै बिराद मोजां हेबनाय दङ डिजाइन दं आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आरो नायदो लोगोफोर नैबेबो ग्रीनआवहाय ग्रीन लाभारफोरनि थाखाय नै ये देखो ओमफ्राय आरो येल्ल'आवहाय मोनबावगोन नैबेयो येल्ल' दाखालिबो सोरबा नागिरदोंमोन येल्ल' ओमफ्राय बेहा नै आखाया आं गाननाय बायदि जागोन आरोना डिजाइन दा ओमफ्राय नै बिदि जागोन आरो भि नेक जागोन आरो ओमफ्राय आरो गुफुरावनो नै फैबावदों गुफुर ओरै ओमफ्राय नैबे बिखुं डिजाइन नैबे आरो गुदुं दायो समायना ओमफ्राय लोगोफोर नै ग्रीन लाभारफोरनि थाखाय फैदों ग्रीन नैबे ग्रीनआव पिंक एरदों आरोना ओंखायनो बिराद मोजां नुदों बेखौहाय नै नायनो हागोन ओमफ्राय आखायावबो नै बिदि पिंक डिजाइन होनानै होदों आरोना गानबाथाय बिराद मोजां नुगोन आरो नै डिजाइनखौ बिराद मोजां नुगोन लोगोफोरखौ मोनगोन ओमफ्राय बाथ' कालार लाभारफोरनि थाखायबो फैदों नै बाथ' कालार नै बेखौबो मोनगोन नै ओमफ्राय आरो लोगोसे नैबे बेखौबो मोनगोन नै ग्रीन बिखुङाव नै बिदि होदों ओमफ्राय नैबे आखाइनि डिजाइन बेखौबो बिराद स्टाइलिश नुदों आखायाव नै बिदि होदों ओमफ्राय नैबे ग्रीन आरो ओमफ्राय आरो र' सफैबावदों मोजां देखायगासिनो नै बे जाहैबाय येल्ल' नैबे लाखादो गांनै गांथाम लाखादो लोगोफोर नै ब्लेकआव बे फैबावदों माथो नै बे ब्लेकआव बिदि फैबावदों ओमफ्राय लोगोसे नै
बे क्रीम कलर टाइपनि माने बिराद मोजांथार मोनदां आं कालारखौनो बिराद समायखागोन गानबाथाय लोगोफोरनो आखायावबो डिजाइन दं खिन्थु दै बिदिबा नुनो नागिरा आरो डिजाइनखौ जेला नोंथाङा गानगोन अब्लासो डिजाइनखौ नै हमनो हागोन आरो स' लोगोफोर जा कालेक्शन दं आं गासिबो कालारखौ दिन्थिजोब्बाय जाया माखौ फसायदों स्क्रिनशट खालामदो स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय वाट्सएप खालामहरदो आरो दिनैनि भिडिअआ स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय